समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं दङ चिरां जिल्लानि नैबे सुन्दारि बे सुन्दारिनि दुलिगाव गामियाव बेहाय फैनानै आं नैबे रंजानायनि मोनसे दोहौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों। आङो केमेरा पार्सन बिथांखौ गिबियावनो दिन्थिहोनो खावलायगोन नैबेबायदि थासारि। बे थासारिखौ आं दिनै गोग्गाथावै बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला एनडिएफबि आफादाव थानानै जाय बर' हारिनि थाखाय सोमावसारबोदोंमोन बुहुम बसुमतारी, जायखौ अजय बसुमतारी होननानै मिथियो, बा बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो जोबथेसालियाव थानो गोनां जादोंमोन। दा बे जोबथेसालिनिफ्राय बिथाङा दिनै उदां जाबाय। मोनसे खोथाखौ आं समनि रादाब नायगिरिफोरनो फोरमायबावनांगोन। बिथाङा डेथ पेनाल्टि अदेबानि फासिनि अर्डार मोनबायमोन, नाथाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा फैनायनि उनावहाय जाय बिथाङा थांनाय 27 जानुवारि खालाराव गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदोंमोन जे एनडिएफबिआ बा जाखिनि एनडिएफबि बिथांमोना दिनैसिम जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नायनि बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन। बेबायदिनो दिनै फासिनि अर्डार मोननाय अदेबानि डेथ पेनाल्टि मोननाय बुहुम बसुमतारी बिथाङा दिनैहाय फासिनि अर्डारनिफ्राय उदां जानायजों लोगोसे जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। बिथाङा दा गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय फैगासिनो दं। दा बिथांनि न'आव दिनै नैबेबायदि रंजानायनि थासारि, जेरावहाय फासिनि अर्डारनिफ्राय बिथाङा दिनै उदां जाबाय। लोगोसे बिथांनि कमप्लिट बा गासैबो केसा दिनै जोब्बाय। जोबनायनि उनाव बिथाङा दा न' फारसे फैगासिनो दङ। बिथांखौ बरायनो थाखाय ओनसोलनि गामिनि आरो बिथांनि माखासे हामलायगिरिफोरा बिथांनि न'आव फैना दिनै नैबेबायदि रंजानाय थासारियाव दङ। दा आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायगोन बिथांनि न'आव दिनै नैबेबायदि रायजो राजाफोरनि थासारि। दा बे जाबाय नैबे दुलिगाव गामिनि थासारि। आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायदों। बुहुम बसुमतारी बिथाङा फैगासिनो दङ। दा बेनि न'आवहाय बेबायदि थासारि। आदैमोन, बुहुमा दिनैहाय 14 बोसोर जेल जानायनि उनाव न'आव फैफिनदों। माबायदि मोनखो? 14 बोसोर बिराद मोजां मोनदों। बिराद मोजां मोनदों आङो। बेनि थाखाय रंजानो फैदों आङो, जोंनि बिबोनांनि थाखाय। दा बेबायदि थासारि, गामिनि बयबो बुहुम बसुमतारीखौ गावनि सिथ्लायाव गाफैगोनखौ नेनानै दङ। समनि रादाब नायगिरि नोंथांमोननो आङो नैबे मोनाबिलि समाव नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। बुहुम बसुमतारीया दान्दिसे उनाव नैबे न'आव सफैगोन। नोंथांमोननो जोङो हाजासिम दिन्थिलांनो नाजागोन। जानो हागौ नैबे दुलिगाव गामियाव दिनैहाय अखा थंब्लेद रंजानाय मोनसे दोहौआ जागोन। दा बेबायदि बेमपार दामनानै रंजानाय, जायखौ जोङो हाबा खेराइयाव नुनो मोनो, नाथाय जर'खा बुंनांगोन दिनै बेबायदि रंजानाय थासारि। बर' हारिनि थाखाय 34 बोसोर एनडिएफबिआ सोमावसारदोंमोन। बेबायदि सोमावसारनायनि उनावबो दिनै थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथानि उनावहायबो माखासे एनडिएफबि जोहोलावफोरा जोबथेसालियाव थानो गोनां जादोंमोन। बेबायदिनो नैबे बुहुम बसुमतारी, जायखौ आङो गले गले बिथांनि मुंखौ बुंदों, डेथ पेनाल्टि मोननाय बा जिउनां साजा, माने बेखौ फासिनि अर्डार मोननायनि उनावहायबो दिनैहाय बिथाङा उदां जानो हाबाय। दा बिथांखौ बरायनो थाखाय गामिनि बयबो नेनानै दङ। दिनैनि समावहाय जेथ'बां हायो जोंनि नैबे समनि रादाब नायगिरिफोरनो आपडेटखौ होनो नाजाबाय थागोन। आं दा नैबेखिनियावहाय बा बे समाव बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।